नाब्ला बिथाङा दिनै जेलाव दाखालि बे सेकेन्ड टाइम हाइकर्टआव बे रिएपिल खालामनायाव बिथांखौ आरो रायो हारसाफ्रा जोंनि सायाव मालाबाबो बिसोरो जोंखौ सहस लाया बिदिब्ला बिथाङानो जाहैबाय जोंनि BSF मुङावहाय गायसनजेननायमोन बिथाङा सार हादुंग्रा आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय आच्छा सार जों गोदोहाय जों BSF मुंनि होनना बुङोमोनबा BSF होनना बुङोबा गासै बर' रायजो राजा बिनि मुङावहाय जोङो NDP मुं लाजेनो NDP बा BSF मुङासो आलादा आलादा खिन्थु थांखियाथ' मोनसेयानोमोन खिन्थु जों मा साननानै BSF मुंखौ गायसनजेनामोन सारमोन गिबियावनो आं बे चेनेलनि नोंथांमोनखौ बा फंबायमोनखौ माने गोसो गोरबोनिफ्राय आं धन्यबाद होग्रोबाय गोजोन्थों जोङो बर'फ्रा ओरैबायदि बै समाव ओरैबायदि अबस्थायाव जादोंमोन जे जों PTCनि दिनाव जों राजनिति हान्जा मावबाय बर'फ्रा बे समाव खुनु मोनसे बर'नि होननानै गैयामोन ट्राइबेल हिसाबै नाङोमोन आरो बर'नि रमान स्क्रिप्ट मुभमेन्टफ्रावबो जों बहुद जोंनि बर' मानसिफ्रा खस्थ' जादों गावनि जोंनि बिमानि रावखौनो जों मोननो हायाखैमोन दाबि दावा खालाम जों नुबाय बेफोरबायदि आन्दलन खालामै फैनाय समाव 1983 समाव बर'फोरखौ ओरैबायदि इनाय खालामनो हमबाय बे समनिफ्रायनो फैनानै 85आव आरो जों AGP गभर्नमेन्ट जानाय समाव आरोबाव ओरैबायदि जोंनि बर'फोरखौ हादानफ्राव थानाय बर'फोर गहपुराव बर'फोरखौ बिसोरो न' सावबाय होखारबाय अरुणाचल हाजोआव थाहैनो गोनां जाबाय बिदि जोंनि उदालगुरिफ्रावबो जोंनि बर' मानसिफ्रा मोनानि समाव बा साननि समावबाबो सोरबा हारसिं हाला फैबा बिसोरो बोथ्रोदनानै बुथारखोमानाय जाबाय जों जेरावबो आसामनि जेराव जों बर'फ्रा दङमोन बिसोर इनाय अयथासार खालामनायखौ जों सैनो हायिलाय सानबाय मा बर' फरायसा आफादफ्रा हारिनि थाखाय इसेबां नांदोंमोनब्लाबो बिनि गेजेरावबो जों आरो आलादा माबा मोनसे हारि अनफावरि गोसोखौ लानानै जों मा दावहा नांनांगोन फार्स्ट टाइम जों सानबाय मा लोगो हाथियारखौ आखायाव दैदेनाबालासिनो जोङो YB होननाय यां बर' नेशनेलिस्ट एस'सिएशनखौ जोङो शिलंआव जों उदालगुरिनि माखासे फरायसाफोरखौ लानानै सावरायजेननानै जों बेखौ उदालगुरियावनो गायसनफैबाय बिनिफ्राय जोङो रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै जों बर'आ दिनै थारैनो हादोरखौ नांगौना नाङा बा बेखौ बिनो थांनायाव जों साधारन डेम'क्रेटिक लामाजों जोंनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि नांबोगासिनो दं बेबायदि नांनाय हाबाफारिजों जों हादोरखौ मोनगोन ना मोना बेफोरखौ जों सावरायनायनि बेलायाव जों ओरैबायदि मोनसे गोख्रों जोंनो गोहो बोलो होबाय रायजो राजाया नोंसोर जेरै हागौ नां जों बेयाव मदद दं होननायलाय जों BSFखौ माने गायसनजेननाय जादोंमोन आरो जों बेयावनो फुरा माने हाथियार लानानै नांनो होननानै जों ओंखारबोनाय जादों जों बर'नि न'खर जों जिहेतु बे समाव फरायनायमोन बर'आ गोदो बे रायजोनि राजामोन बिनिखायनो जों बे बर'नि थागिबि फिसा जेला सान अफ दा सयेल होननानै जों गावखौनो जोबोद माने गोख्रों गोसोजों साननानै लायोमोन आरो जों बे मोन्थायखौ मोनफिननांगौ होननानै जों दावहा नांदोंमोन जों जुदि मोजोमसेबाबो जों मावलांबाय थायोबा उनावहाय गोबां जोंनो मावथि फैगोन आरो जोंबो देरहासार जागोन बे फोथायनायखौ लानानै जोङो BSFखौ गायसनजेननाय जादोंमोन दा फैयै जोंनि आफादा एक्स NDFBआ दिनैहाय NDFBखौनो होनना बुंनांसिगोन फैयै गोजोन गोरोबथा जानानै फैबाय दा गोजोन गोरोबथायाव आं सार रन्जन दैमारिनि बाथ्राखौसो बुंनो नागिरदों फार्स्ट टाइम बिथाङा कर्टआ मोनसे बेखौ जोबथा साजा फोसावदोंमोन दा आरोबाव नैबे दा जोबथा खनसे आरोबाव हाइकर्टआ माने साजा फोसावफिनबावबाय दा बिनि सायाव सारा मा फोरमायनो सानो जों
बिथांनि सायाव आं बेबायदि माने गुवारै कमेन्ट होनो सानाब्लाबो आं बेखौ सानो खारन बे मोनसे जुडिशियेल मेटारथ' आं बेयावनो सानो बिथाङा किसुमान हाबाखौ बे गोरोन्थि मावलांदोंमोन गोदोनिफ्रायनो आं बे आफाद गायसनजेननायनिफ्रायनो बिथाङा आंजों किसुमान खोथायाव बे गोरोबनो हायामोन धरक आं जा फंबाया नों सोंनाया बिदि थद्रुब नङाबाबो आं बेखौ एसे बुंथिलांनोसै गेजेराव आं सभरेन सोदोबखौ गोदो जोंनि संबिजिराव आं थाजानो बाखादोंमोन आरो जोंहा लास्ट आर्टिकेलाव लिरदोंमोन जोंनि कनस्टिटिउसना एमेन्डेबल होननानै बिनिखायनो आं बेखौ लानानै जिहेतु जोंनि बर' फरायसा आफादा मैखोम बिग्रायबाय थादोंमोन बेयाव बर'लेण्डनि थाखाय जोंनि राजखान्थि हान्जाजों लोब्बा थानाय लिडारफ्राबो आबसुखौनो मदद होदोंमोन जोंनि गुबुन साख्रि बिफानाव थाग्रा बिसोरनि एस'सिएसन गोबां थुनलाइ आफाद गोबां ससियेल अर्गेनाइजेसनफ्रा बिसोरजों मदद दंजोबो आरो आबसुआ उपेन बिथांमोना सोरगियारि उपेन बिथांमोना ओरैबायदि प्रसार खालामोमोन सभरेन मालाबाबो जोंनो नाङा आरो बेखौ हाया दा जुदि जोंनि रायजो राजानो जुदि लुगैयाबा नाब्ला बिथांखौ होनदोंमोन नोंथाङा सभरेनखौ एसे एमेन्डमेन्ट खालामनानै जों स्टेटहुडनि थाखाय नांनि होननानै बेखौ खालामना जागोन नाथाय बिथाङा आंजों गोरोबासै आरो बे मानियासै बेबायदिनो थाबाय आरो बिदिनो आंजों किसुमान आं बेफोरखौ बुंनो थांला दिसुनजे दा बिथांजों आं किसुमान खोथायाव गोरोबलायैयाव आं जिरायनानै थानाय जादों आफादनिफ्राय आं बे समाव आं BSFआवनो आं मिलिटारि सेक्रेटारिमोन आरो फाइनान्सियेलबो आं बिबान मोनदोंमोन आं गावनो थाखा फैसाबो दिहुननांगौ केडार्सबो माने पलिटिकेल क्लास खालामै खालामै जों केडार्सबो बुथुमनो गोनां जादोंमोन बै समाव जों कमप्लिटलि BSF समावबो जों NSCNफोरजों मोजां सोमोन्दो दङमोन आं बहुद बिसोरखौ लांलाय लाबोलाय आंनि दायित्वआवनो दंमोन बहुद बिदि मावलांदोंमोन नाथाय बिथांजों आं माखासे खोथा गोरोबलायनो हायियाव आरो बिथाङा आंनि खोथाखौबो खोनासङियाव जोंनि गेजेराव एसे फाराग आलादा फैबाय जादों आं मोनसे खोथाखौ गिख्रंनानै जिरायनानै थानाय जाबाय आं बे खोथाखौ दा बुंला दिसुनजे आं बे माने मिडियायाव आं बेखौ बुंनो लुगैया इन्डिभिजुवेल जों व्यक्ति हिसाबै रायलायनो बेलेग दा नाब्ला बिथाङा दिनै जेलाव दाखालि बे सेकेन्ड टाइम हाइकर्टआव बे रिएपिल खालामनायाव बिथांखौ आरो रायो हारसाफ्रा जोंनि सायाव मालाबाबो बिसोरो जोंखौ सहस लाया जुदि दिनै आं बेखौ बुङो UPPL जों एलायन्स दा दिनै BJPआ गोसो जायोबा नाब्ला बिथांखौ सख'नो हायैनि जेबो बाथ्रा गैया खारन जों किसुमान मान्डेट जुडिशियेल माबाफोरखौ नुयो खायफा लाइफ इमप्रिजनमेन्ट मोननाय मानसिखौ पलिटिकेल पावारनि गेजेरजों बिसोरो सख'नायबो जों माने निउस पेपार बायदिसिनायाव मोननो हायो बिदियाव नाब्ला बिथाङा जे गनो मोननाङा बा बे लामा गैया आं बेखौ साना आरो नाथाय बे पलिटिकेल कमप्लिटलि पलिटिकेल राजनिति बे बेनिफ्राय खोथाया जाबाय मा आं बिथांखौ गयि खेत्रआव दा आंलाय माथो होनबावो आं दहायनो बुंदों बे जुडिशियेल मेटार बिथाङा जुदि सुप्रिम कर्टआव मुभ खालामनानै आरो बे मोजां पलिटिकेल माबाजों फैयोब्ला निस्सय माबा मोनसे राहा होगोनदां गभर्नमेन्टआ बै समाव सारनावहाय मोनसे खोथा बै समाव जेनेबा BSF मुभमेन्टआवहाय सारमोना NSCN-IM जों रिलेसना माबायदि खाथि दंलायोमोन ओरैनो जों बहुद मोजांमोन आं 2 टाइम्स NSCN लिडारफोरजों आं लोगो मोननायखाय जों नाब्लाजों आंजोंनो थांदोंमोन जों बेयाव थांनानै बहुद रायलायदोंमोन आंखि जों 6 मासबो थादों थानानै फैदों मोजांमोन रिलेशनशिपआ बहुद मोजांमोन आरो बिथांमोना हानायमानि जोंखौ मदद होनायाव दङमोन बेबायदि बेनो आरो NSCN-आ मोजांमोन ट्रेनिं होनाय मानायफोराबोथ' बिसोरनोथ' होफैदोंमोन जों बेयाव जास्ट मालग्राब मेरगानि दैदेननायाव निस्सय बिसोर 7 बिसोरो लानानै फैदों ओमफ्राय
मेक्सिमाम जों लकेलावनो लादोंदां आं उनावहाय बेबायदि इसिबां बे माबायाव थांनाया हाग्रायाव थानानै नांनाय समा आंनि दिनाव जायासै आदसा आं माने सिगाङावनो जिरायनानै थानाय जाबाय आं दा फैयै फैयै NDFB आफादनि जिखिनि सोद्रोमाल' नङा जाखिनि NDFBनि दैदेनगिरि मस्ट सिनियर दिनै सोरबाया खोनादों अमा गोदाना फाननानै जादों सोरबाया बोरमा बेदर गोदाना फाननानै जादों सारा बिनि सायाव मा होननानै बुंगोन दिनैथ' गाव मोनसे संग्रामि जिबनखौ लानानै बियो जाफुंनो हायासै खिन्थु दिनै गावखौ थांनानै थानो न'खर बेंनो थाखाय बिसोरो माबा मोनसे मावनांगौ जानानै फैबाय आरो बिसोरखौ जिहेतु गभर्नमेन्टआ जोंखौ पिसटक खालामनानै मोनसे रिहेबिलिटेसननि सुबिदा होनानै बिसोर जुदि रायलायनानै गभर्नमेन्टआ लाबोबाय नाथाय बेखौ दिनै होनांगौमोनबाबो होआसै आरो जाहा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि आफादानो बे गोख्रों मोनसे आफादानो गावजों गाव लिडारशिपखौ लानानै हक बा माबा मोनसे जाहोनखौ लानानै हक गावस्रालायनानै गाव गावनि ग्रुपखौल' गाव गावनि मानसिखौल' बेबायदि होनाया खिन्थु गोरोन्थि आं बेखौ मोजां मोनाखै खिन्थु बयनोबो होनो नांगौमोन जिहेतु गभर्नमेन्टआ जोंखौ दिनै हाथियार दैनायनिफ्राय जोंखौ दोनथ' होनानै फैबाय जेला सान्थियाव लाबोबाय जेला निस्सय बिसोर जेसेबां हाजार थाया मानो बिसोरनो रिहेबिलिटेसन सुबिदाखौ होनांगौमोन आरो खिन्थु जोंनि गभर्नमेन्टआ खोथाल'सो होबाय जेबोथ' मावासै दा जों बे गथ'फ्रा मानो बिदि फैदोंमोन होनना बुंबा मोनसे खोथा आं बेखौनोसो आं गोदोआव प्रसार खालामदोंमोन जों बर'आ मा होआखै हारसा हारिनि जोंनि बर'फ्रा भाषाखौबो गारबाय गावनि बिमानि सालायखौ दानस'नानै गारनाय बायदि भाषाखौ गारनानै दिनै हारसा राव रायलायग्रा जाबाय गावनि बिमानि हारिमु दख'ना जा मेख्ला जा बेखौबो गारनानै दिनै सारि गानबाय दिनै धोरोमखौबो बिसोरो गारबाय गुबुन धोरोमावबो हाबदों दिसुन जे जोंनि बर'फ्रा थेवबाबो जोंनि बर'नि सिनायथिखौ लाखिदों नाथाय बैष्णब संकरि बैष्णब धर्मआव थांनाय लोगो लोगो ओरैबायदि खालामबाय बिसोर गासै कास्टम एन्ड ट्रेडिसन गासिबो जानाय लोंनाय फारसेनिफ्राय बिसोर सोलायो जों हारसाफोरनो एसेबां सेक्रिफाइस होसेयावबो दिनै जोंखौ हारसाफ्रा बिखायाव बजबनानै लानो हायि आखलनि थाखायनो निस्सय जोंनि गथ'फ्रा जोंनि खावलायनाय जोंनि बोसोनखौ मोननानै फैदोंमोन मावदोंमोन दिनै जाफुङाखसै बिदियाव दुखु बे जाफुङिनि बेलायाव आं नैबेखौल' एसे फंनैसो बुंनोसै राइट टाइम्सआव राइट डिसिसन जानाब्ला बिथाङा लायियाव दिनै जों बे अबस्थायाव गोग्लैनो गोनां जाबाय आरो खारन बिथाङा जुदि 1921 ना मा 2021आव गभर्नमेन्टआ ओरैबायदि जोंनि NDFB माने रायलायदोंमोन ओरैबायदि पावार पेकेज हयथ' मोनगौमोन बेखौ नाब्ला बिथाङा एग्रि जायियाव दिनै हाग्रामा बिथाङा चान्स लानानै दिनै बे बहुद हाबा मावलांबाय आरो बे बहुद खामानिबो बे मावनो सुबिदा मोनबाय जोंनि गथ'फ्रा दिनै माने गोदाव सोराव जानानै दिनै सिमबो दाबो बे अबस्थायाव दं आरो आं बेनिखायनो बुङो बिथाङा राइट टाइमाव राइट डिसिसन लायोमोनब्ला होमबा निस्सय जों दिनै बेबायदि जोंनि गथ'फ्रा गोदाव सोराव जाया बे रोखोमनि माबायाव फैयामोन आरो थ' रायजो राजा नोंथांमोना सार हादुंग्रानिफ्रायनो गोबां खोथाखौ खोनाबाय आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै सार हादुंग्राखौ आंनि चेनेलाव दान्दिसे सम होनायनि थाखाय हामबाय होननानै बुंदों थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आं बावनो दोनथ'बाय जय बर' हारि